अन्थाव बाथावनो अमाया नुदोंना बिफा बोरैबा मोनसोबाय आङो नोंनिया आब'आ लांफैगोन दे नोंनि बिबारि आब'आ नोंखौ लांफैगोन र' साननैसोनि उनाव आङो नोंनि थाखाय आदार लाबोनि र' अमायालाय माथो गोगोम देरथारबायलै बिमा बा मेजेम जासोबायलै अमाया फानबाथाय आंनिबा 30-40 हाजारसो मोनगोन खोमा औ मोनगोन मानो मोना एसेबां गिदिर जाबाय बा बारासिनसो मोनबावनो हानाय ना मेजेम जाबाबो जायाबाबो गिदिर जाबाबो जायाबाबो मालाय बिबारिया बेखौ फाननो होनानै फिसियाखैना उन्दैनिफ्रायनो मानसि रखम फिसिबोदोंना जाम्बिलाय अमाखौ फाननो फिसियाबा होमबा मानोथ' फिसियो एसेबां गिदिर अमाखौनो ओरैनो थांगार होगोन नामा जेनेबा मा बिबारिया बेखौ माने थैजासिम फाना नामा ओरैनो थांगार होगोन नामा बेदर माखाखौ फानानोहाय गथ'आ मालाय उन्दैनिफ्रायनो फिसिबोदोंना मानसि बायदि बुजि मोनो बोरै फाननो आरो फानखाया होनखादों आगोलनिफ्रायनो लोगोफोर आंनि भइसखौ एकदम बोरैबा खोनाथारदों खोमा ना माने आंनिया गगा मोननायानो हामाखै आरो ना लोमजानायाथ' मुलि जानानै एसे हामबाय खर' सानाया नाथाय गगा मोननायानो दासिमबो हामाखै आरो ना माने आङो भिडिअखौ ससे सानावबो बानायदों ओमफ्राय ससेखौ आरो हराव बानायनाय जादोंमोन आरो ना ओमफ्राय सानाव गगा मोननाया एसे खम जायो ओमफ्राय हरबा आरो एकदम बांद्राय जायो आरो ना गन्थंआनो नारथेजोबो बेनिखायनो आंनि रायज्लायनायखौ बोरैबा खोनाथारदों आरो ना लोगोफोर आं हमनानै मोनदों दे होमबा माथो बुंबावनो आरो लोगोफोर एकदम इन्ट्रेस्ट जाफुनाय टाइमावसो आंनिया गगा मोनना होबाय लोमजाना होबायना बेफोरखौ बाद हो र' ओमफ्राय मा बे अमाखौ ओरैनो थांगार होमारसिगोन आरो बिबारि जाम्बिया मानो ओरैनो थांगार होनो दे मालाय गावगाया फिसिगोन आरो फिसिबाबोथ' बियो फानाना अमाखौ फानाबानोखि ओरैनो थाङो नामा मालाय फिसिनाय बुस्थु दा बे अमाया थैना होनांगौ खथ' गाबगोन नों मिथिगौ बिबारिखौ दासिमबो नागिरबाय दङ बियो र' आङो आदार लायनि ओइ जाम्बा मा फालथु अमालै मेवहोजोब्बाय आंखौ थै गैला नोंनि बिबारि मालिकआ नोंखौ नागारना थांबाय हौवानि न'आव नों अमा जानानै मानसिखौ बेफोरबायदि लुबैबाय थाबा जागोन नामा जाम्बा हा अमासोब्रा नों अमासो जाम्बा अमा साला सानफ्रोमबो नोङो बिबारि मालिकखौ मोनबाय थागोन सानदों नामा जाम्बा बेदरसोब्रा नोङो बेदरसो नोङो जाग्रा जिनिससो ओइ जाम्बा नोङो बेफोरबायदिनो थांना थाबाय थागोन सानदों नामा सानसे नङा सानसे जाजाखागोन नोङो मुनिसफोरनि उदैयाव थांखागोन नोङो माबायदि जाम्बा जातनि अमा नोंलाय थाफिलि फाननायाबो बिराद मेजेम जाबाय दे जानो मोजांथार जागोनलै अमाया आरो अमाया बोरायबायबो ना बोसोरब्रै बोसोरबाफोर जाबाय गोरा खम मोजां जागोन जानो आंथ' गोरा बेदर जानो बेसेबां मोजां मोनखायो थै जानोसो लुबैलाय लांबायलै आङो खुदैसो मन'फ्लांबाय आं नोंखौ नुनानै जाम्बालाय मेवदोंना मेवाखैब्रा नोंनियालाय गिथाराबोलै एसेबो दै जाम्बा दै हामालै गाबोनो बिहामजोखौ जुमाय सावनो होनांगोन र' जोंफोर बायसि गैजारोङि न'खराव हाबा जादों जाहाथे जुमायखौथ' संखानांखासिगोन ना ओरैनोथ' बिहामजोआ आंनि संनायफोरखौ नुखायो रोंगोन खोमा दे संनो होनांगोन र' गाबोनो बिहामजो बिहामजो जों फैलाय औ मायो आयै बिहामजो माबा नोंखौ गाबोनो जुमाय संनो होनो सानदोंमोन आङो नोङो संनो हागोन ना हाया जुमायखौथ' आं संनोनो रोङा आयै जुमायखौथ' आं संफेराखैयानो नोंलाय माथो आंनि संनायखौ नुयैयानो माथो बिहामजो नुबाबो आङो रोंनाय नङा खोमालै आयै नोङो फोरोंबाथाय रोंगोन खोमा दे रोङिनि बाथ्रायानो फैयालै बिहामजो बेयाव रोंखागोन फोरोंबाथाय जागोन दे होमबा आयै गाबोनो आंखौ फोरोंबानो जाबाय आयै नाङा दे जुमायफोरखौ सावबाय थानांला जुमाय सावनायखौ बन्द' खालामदो आयै बोरै बन्द' खालामनांगौ जाखो आबा जुमाय सावाबा अबाव फैसा मोनगोन दे आंलाय आरो बिहामजोआबो फोरोंना लाथोंसै नाङालै आयै संनो नाङा आं आरो साननैसोनि उनाव थांखासिगोन माथो आं होगोन आयै नोंनो फैसा नोंनोलाय मानो एसेबांथ' फैसा नांगौ नाङा गबदा थेवब्लाबो बिहामजोखौ गाबोनो संनो होथारगोन आङो मानोना रोंना थानायानो मोजां गासैबो खामानिखौनो रोंना थानांगौ नाङालै आयै दा सावथ'नाङा दे बियो उनाव सावगोन उनाव फोरोंनो हागोन ना दा गोदानद्रायना नोंना बिहामजोआ उनाव एसे बोरायबाथाय संनो हागोन दे देहाय दे साननैसोनि उनाव आं खिन्थु फोरोंगोन दे बिहामजोखौ ना बिहामजो रोंना थानाया मोजां नङा होमबा बिहामजो जागोन दे आयै बिदि होननानै आङो खामानि मावनो थांखांनायनि उनावबो नोंसोरो सावबाय थानाङा आरो जुमाय सावनायखौ एकदम बन्द' खालामनांगोन लागिबा गेजेर गेजेर मागो बैसागुफोराव
माबाबानो जाबाय सावबानो जाबाय नाथाय ओरैनो नाङा दे आयै जुमाय सावबाथाय आरो मानसिफोराबो फैबाय थायोना एकदम दावराव माबायसि मानसि फैयो माबायसि मानसि फैया बेनिखायनो सावनायखौ बन्द' खालामदो आयै देहाय दे जागोन दे होमबा बिहामजो ओंखामफोरा संहोलांदो आरो आंहाबो बै गामियाव थांना फैनि र' औ दे आयै ओमफ्राय मा ओंख्रि संगोन दिनै कबि दं माथो कबि आलु बेफोरबायदिनो संनोसै ना थाबा गाहाम जागौमोन न' औ जागौमोन जानायालाय नों दहाय आंखौ मानो बुङासै आं लाबोगौमोन ना आं सकाव थांनायाव आंबो आरो बुंफ्लाङासै ओमफ्राय लैथोश्री न'निफ्राय रावबो खबर लायाखैनो नोंखौ लायाखैलै रामोनदा आदायाबो लायाखै आइयाबो लायाखै उनाव लागोन खोमा दा आरो रागा जोंना दंथ'योना बेनोथ' नोंबो आरो आंजों हाबा जाबायना उनाव गनायना लागोनलै बिसोरो दा ओरैनो साननैसो रागा जोंना दंथ'यो बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो अबेसे नंमारगौ नंनायालाय थेवब्लाबो दा बिसोरबा मा सानो आं मिथिगौ रामोनदा आइया आंखौ साननैसोनि उनावनो फन हरखागोन दे बिदिबाथ' मोजाङानो दिनै ओमफ्राय बिसोर सानैयालाय नोंनो फन हराखै बिजुलिया गैया हराखै बिबो रागा जोंना दं खोमा आंखौ बे बिजुलिया गावखौनो गाव मा सानना लायो दे जेनेबा जोंफोरखौबा रागा जोंदों ओमफ्राय गावसोरनिया मा बेनोथ' बुजि मोनालै बे बिजुलिया दे जेबो नङा दे ओइ जमुना आगै आं एकदम बोरैबा मोनथारबाय दङसो तुनथ्रानि थाखायनो औ आब' आंबोथ' बोरैबा मोनबाय दङ तुनथ्राखौनो नोंनि उन उन खारफानायखायनोथ' एसे बोरैबा मोनदों आङो औलै आगै दा थेवब्लाबो मादैया खाथाबना दोनबायनो मा एसे बुजि मोनखायो बेयो अमाबाबो बिनि थाखायथ' आं बेखौ फाननो हाया मिथिगौ ना मानसिफोरा बयबो मिनियो दा आंखौ फाना होनबानो मिनिबा मा जानो आं फानहरनो हाया दा अनथावथाव मोनथारो आङो दे जायखि मिनिया मानो आब' बिसोरनि खोथाखौ लानाङा नोंनिसो गोसो फानो फाना बयनिबो गोसोआ बयनिबो साननायाथ' एखे नङाना आब' अमा खायनो दा बेखौ बयबो फाननो होयो आरो जाग्रा बुस्थुखायनो दा आरो जोंफोर बोरैबा मोनोना बुजि मोननायखाय औ अमाल' नङा बोरमायाबो बुजि मोनो बिनि थाखायनो आं बिसोरखौ थैजासिम फाना औ आब' फाननाङा आंबो बोरैबा मोनो बिसोरखौ नुबानोथाय ओमफ्राय आब' मिनिसोराङा गाबोन समफोरनो फैगोन होन्दोंमोन ना फैलानो माने सुटि गैयानो ए नंगौ आंबो फनखौनो हराखै र' आयु बिदिसो जाबाय होमबा खैदिनसोनि उनाव फैनो हागोननो बिदिनो सप्तासे 10 दिनसोनि उनावसो फैनो हासिगोननो ए दे जेबो नङा दे दा आरो सुटि मोनाबालाय अबावथ' बेखौनोथ' हा सिख्लाखौ माथो माबा उनथिंजाय नापे रखमसो नुथारदों ए बै गोमानाया औ आं एकदम सेम टु सेम नापे बायदियानो नुथारबायलै आब' आं गाबज्रिनोसै नापे जमुना आब' नापे नोङो थांनानै दङ जमुना आब' आं थांनानै दङ आया मोजाङै दङ ना आब' औ दङ दे आया मोजाङै दङ ओमफ्राय नों एसेबां दिन अबाव थांना थाहैयामोन नोंलाय माथो सोरबा बांगाल ना हारसा हौवाजोंसो थांदोंमोन ना बेफोर गासिबो नंखाय गोजा जमुना आब' बेफोर नंखाय गोजा बेफोरो गासिबो बै गुमा खफ्रि आदानिनो साल गोजा आं मिथिगौ गुमा खफ्रिनि साल गोजा माने आं बुजियाखैसै आब' आंखौ गुमा खफ्रि आदाया देथारदोंमोन आंखौ देथारनानै दैयाव गारहरदोंमोन मा बेफोरबायदि बोरै जानो हागौ आयालाय आइ गैयामोन नामा न'आव ओहो आब' न'आव रावबो गैयामोन नों आरो अम्बिकायाबो गैयामोन आयाबो आबै बेमार जानायाव थांदोंमोन ओमफ्राय बेयावनो आंखौ सालादाया देथारनानै दैयाव गारहरदोंमोन इसोरनि अननायाव आं थैयासै आब' आंखौ सानै बोराय बुरिया बासायदोंमोन नाथाय नापे नोङो इसेबां दिन मानोथ' नों गोमाना थानायमोन मानो न'आव फैयाखैमोन बावजोबदोंमोन आं आब' आं गावनि नामखौबो बावदोंमोन बै बोराय बुरै सानैयाबो आंखौ खिन्थायाखै गावसोरनि फिसाजो होननानै खिन्थाना लादों आंखौ मानोना बै बोराय बुरै सानैनिया रावबो गथ' गथाय गैयामोन नोंखौ गुमा खफ्रिया मानो बुथारनो नागिरनायमोन बुंनाय नोंसोर सानैयाथ' बेसेबां अनज्लायलायना थायोमोन लोगो बायदि अनसायनि थाखाय मा औ जमुना आब' अनसायखौ आदायानो फानहरदोंना आङो
फनाव रायज्लायनाय खोनादोंमोन आदानिखौ माने आदानो माबा फैसा होगोन होननानै सोरबा बायना लांदोंमोन खोमा ओमफ्राय फैसाखौबो हरजोबाखै आदाया रागा जोंनानै फन रायज्लायबाय दङमोन ओमफ्राय आं खोनादोंमोन ओमफ्राय आं आदाखौ खोनानानै ओरैबायदि रागा जोंदोंना ओमफ्राय आदाया मा बुंदों मिथिगौना रावनोबो खिन्थानाङा आइनोबो खिन्थानाङा आं नोंनो फैसा होगोन होननानै आंखौ आंनि खुगाखौ बन्द' खालामना दोननो सानदोंमोन आदाया नाथाय आं एसेबांबो गाज्रि नङा बेनिखायनो आङो रागा जोंनानै आइखौ फन खालामनो होनखादोंमोन बेयावनो आदाया उनथिंजाय फैनानै आंखौ देथारदों ओमफ्राय आंथ' थैनानै दङमोन बोरै बासिखौ आं आसरित मोनदों आंखौ जुदि बिसोर सानैया मोनामोनबा बे बोराय बुरिया आं थैथारसिगौमोननो बे गुमा खुफ्रिया एसेबां गाज्रि अनसायखौबो फानहरदों बै अनजालु खमिनि फिसाला अनसाया औ आब' अबाव फानहरदों गथ'खौ मिथिया दा आब' सोंबासो मिथिसिगोन थौआबो थौ न'आव आइनो खिन्थाहैनोसै थौ बै दायनिगिरि फाफ्लिखौ साजा होनांगौ औ नागारनायाव गैया बेखौ नाथाय नाबे आइया दा नोंसा बेलानि न'आवसो दंहैयो होमबा न'आवनो थौ आब' थौ नोंबो थांफानोबा थौ आंबो थांफागोन बै दायनिगिरि फाफ्लिखौ साजा होनांगौ जेल जाहोनांगौ जेलल' नङा बेखौ फासि होनांगौ गथ' फानग्रा बियो बिनानाव बुथारनो फैग्रा औ थौ गासिबो लोगो नांनानै बुगोन बेखौ थौ नाबे आगै गाबोन फुङावनो थांनोसै सानदोंमोन दिनै थांगोन होननानै नाथाय दिनैखिनिखौ थाथारनोसै आइमोनाबो आरो ब्रा थानो होबावबायना सानसे बिसोर बिमा फिसा सानैबोथ' दा फैसाखौ मोना जाजानो बेसेबा गिबाय दं खोमा फैसाखौ गोसोखांनायावनो लानानै बेगाव सोखाना दोनसै नङाबा गाबोन फुङाव थांबाथाय बावगारलांबा खोथाया एसे बोरैबा जाहैगोन ओजों आरो न'आव नायहैबा फैसाया गैया जाना थाबा बिसोरथ' आंखौ बेसेबा बोरैबा सानखागोन आरोथ' आंखौ केस होखागोन बिसोरो आयै आं गाबोन फुङावनो थांगोन ओमफ्राय फैसाया बावलाङोबा हानाय आंनो दिनैनो नोङो होना दोनखा नङाबा गाबोन न'आव थांनानै जुदि फैसाया गैया जाहैना थायोबा आंहा बहुद दिगदार जागोन लाबो आं दिनैनो सोना दोनखानोसै बेगाव औ र' अबाव दोनदोंमोनबा बावबायसो र' आङो नागिरनोसो नांगोन र' आयै खालि नोंना बेफोरबायदिल' नों जुदि अबावबा दोनफ्लांदोंबा दा मा जागोन नागिरना मोनाबा सोरबाफोरसो लांबाय थाङाखै र'हाय आंनो अबावबा दोनफ्लांना लादों नागिरहैनि र' आयै नों मानो बेफोरबायदि मानो बावो नोङो दोननानै बेफोरबायदि बावो नामा एसेबां 20,000 मानि फैसा दङहाय दङ गिनाङा र' आं नागिरहैनि दानो नागिरै थां मोनाबा दिगदार जागोनलै आयै आं फैसानि थाखायनो फैथारदों आं जुदि फैसाखौ लाङाबा बिसोरलाय माथो आंखौ गाज्रि मोनगोन जेनेबा आङो आंनि गाज्रि मोननायखौबो आं जेबो साना नोंसोरखौ गाज्रि मोनगोन ना र' नागिरहैनि र' बापरे बाप दङ दे जिखिजाया आं दोनदों बेखौ गोसोआव दङ रावबो लाङाखै दे बे आइयाबो खालि बावनायल'थार आवगायानो अबावबा दोनफ्लांना लानानै एकदम बिदिनो नागिरबाय थायो दा जुदि आङो गाबोन फैसाखौ मोनाबा मा जागोन जेनथेन धाथुबारिबाबो अमा फाननानैबाबो 20,000 जेनथेन बुथुमदों बेखौबो आरो खोमाना लाबा माबायदि जागोन फन हरबायानो खोमा बिसोरो हेलौ आइसाय नङा फैसा 20,000 लाबोनाबा लाबो दे बावथारनाङा आंनि मोसौखौ बेफोरबायदि खालामनानै नोङो मा सानदों मैनास्रि फैसाया लाबोनाबा लाबो नोङो खारगोन सानदों नामा जेबो बेफोरबायदि सानाखै आं आयै फैसाया जाखाबाय 20,000 जमा जाखाबाय आं गाबोन फुङावनो थांगोन दे दिनैनो थांगोन सानदोंमोन आङो आइमोना आरो ब्रानो थानो होबायना ओरैनोबा नोङो न'आव थाङा दा मा आरो मा मोसौखौ सानफ्रोमबो भारतआ आदार होफैनो हाबाय थागोन नामा एसे बुंबाय थानांगौ बुजिया नामा बुजियो आयै आं गाबोन फुङावनो फैसाखौ लाना थांसै नङा नों फैसा लानानै दिनैनो फैनो गोनांमोन नाथाय मानो फैदिया ना नोङो नाटक खालामबाय दङलै मैनास्रि गाबोन फुङावनो थांगोन होनदोंना आं आयै जोंखौसो उल्था रागा जोंबाय नामा नोङो आंनि मोसौनि आथिंखौ सिफायनानै नोङो गावगायासो दादागिरिबावना आंनि फैसाया लाबोनोबा लाबो दे मैनास्रि आं बेफोरखौ जेबो मोनथिया दोन गाबोन 20,000 फैसाया लाबोनोबा लाबो नङाबा खिन्थु आरो मोसौखौ बेफोरबायदि दोनबाय थानो हागोन नामा मोसौनो मुलि लायनो फैसा नाङा नामा दे जागोन दे गाबोन फुङावनो थांगोन आं दिनै साला मैनास्रि फाफ्लिखौ फैगोन होननानै आंहा बै गथ'खौबो फैनो होबाय फाफरिखौ दा दिनै आं फाफरिनो ओरैनो
नारें खमला फिथाइ होगारनाय जागोन ना रावनिबो फिसाफोरखौ ओरैनो जाहोबाय थानो हाया आङो फिथाइयानो जा बा ओंखाम ओंख्रियानो जा नङाबा दिनै बेखौ न' लिरनो होगोन र' आङो आरो बामलेमा सोंथिनायफोरखौ साफा खालामनो होगोन ओरैनो नारें खमला होआ माथो आं बेनो पाप्पि मैनास्रियाबो दिनै फैसा लाबोगोन सानबाय गैया अबेसे दिनै मैनास्रिया फैबाबो खामानिया जाखानाय नंखायामोन बियो गाबोन समफोरसो जि सुखागोन दिनैथ' सुनाय जाखाला हाखराव आयं फैबाय आङो माबा आयं आंना दिनै देहाया मोजां नंथारा नङाबा नोङो दिनै जोंहानाव ओंखाम जानो हागौमोन दिनै आङो हानाय नङालै आयं बोरैबा मोनथारदों लोमजानाय बायसि बिदिसो जाबाय होनबा आयं औहाय आयं दा नोंसा बाजैयाबो दिनै फैगोन होननानै फैयासै माबा आयं आङो न' लिरनो नागिरदोंमोन दिनै आरो एकदम न'फोरा गाज्रि जाना दं माने बेमा सोंथिना दंसोयो बेफोरखौ साफा खालामनो नागिरबाय आङो दा दिनै हालाना आयं नोङो हागोन ना न' लिरनो हायाबाबो नों थोरसि सुनो हागोन दे आरो बेमा सोंथिनायफोरखौ साफा खालामनो हागोन आयं आङो न' लिरनो रोंनाय नङा नोंसानि न'आ फाक्कानि ना आं फाक्कानि न' लिरनो रोङा माबा बेमा सोंथिनायफोरखौ आङो साफा खालामगोन दे ओमफ्राय थोरसिखौ सुना होगोन दे सुनांगौबालाय थोरसि सुनो रोंगौ रोंनायालाय आं मालाबा सुयो आइया लोमजाबा दे थां होनबालाय आयं थोरसिखौनो सुहैग्रो थां आङो नोंनि थाखाय नारें खमला फिथाइ थाइनै लायनि दायो थांनो गोनाङावबो थाइनै होगोन दे आङो नोंनो जानो औ जागोन दे आयं आयं नोंबो नारें खमला फिथाइखौ लायथां आदा गैया नामा आदाया उन्दुदों बिनियाबो देहाया बारा मोजां नङा लोमजादों बिबो आयं फाफरि दे होमबालाय आङो थोरसिखौ सुहैग्रोनि र' थां थोरसिखौ सुखांनायनि उनाव नारें खमला फिथाइखौ जानो हागोन दे जागोन दे आयं लथायनाय थाइनै दङमोनहाय बे थाइनैखौनो होफैनोसै र' आङो जाम्बि गथ'नो साला आरो सिरिनाय थाइनै दङ बेखौ ओमफ्राय थांनो गोनाङाव होलायनोसै मोनजारोङिनि गथ'ना बेफोरखौनो जासाबसोयो बाला जासोदोंबो खोनाहाय मोनजाथाराना मा बुंबावनो मोनजारोङिफोरखौबो सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो नापे नोङो फिसा नोङो फैमारबाय अबाव थांनायमोन नोङो जोंफोरखौ नागारना नोंखौ बेसे नागिरदोंमोन आङो आदा बाजै नाय नापेया फैबाय नापे आदा बाजै नै नापेया फैमारबाय आंथ' दाबो सिमां बायदिसो मोनबाय दङ सिमांथ' नङाना नङाहाय जाम्बि सिमां नङा मोगथाङानो मार नापे नों अबाव थांना थाहैनायमोन एसेबां गोबाव जों अबाव नागिराखै नोंखौ बाजै नों बुंनाया जामारबाय नों बुंदोंमोन ना सानसे नङा सानसे नापेखौ मोनथारगोन होननाया नापेया फैथारगोन होननाया फैमारबाय नाथाय आइ नोङो इमान दिन अबाव थांना थाहैनायमोन नों सोर हारसा बांगालजों खारसनहैनायमोन आइ हा नोंखौ सोर पापिया फानहैनाय आयै आं रावबो हारसा बांगालजों खारसनहैयाखैबो आरो रावबो आंखौ हारसा बांगालाबो फानहैयाखैबो आयै आं सैथो बाथ्राखौ बुंनोसै जानो हागौ नोङो खोनानानै सहायनोबो हाया जानो हागौ आयै खिन्थाग्रोना नों माबोरै गोमाना थाहैनायमोन मा जानायमोन आइ खिन्थाना आयै नों गोसोआव दङना जेब्ला नोङो आबैनि बेमार जानायाव नोङो आबैखौ नायनो फैदोंमोन अब्लानिया जोंफोरनि न'आव रावबो गैयामोन आं आरो गुमा खफ्रि आदाल'मोन जुना आब'मोनबो गैयामोन बै समाव अनसाया गोमानानै दङमोन अनसाया बोरै गोमादोंमोन अनसायखौ सोर फानहरदोंमोन मिथिगौ ना गुमा खफ्रि आदायासो फानहरदोंमोन अनसायखौ बेफोरखौ मा बुंदों नोङो नापे अनसायखौ गुमा खफ्रियासो फानहरदोंमोन औलै आयै औ आदाया फानहरदोंबाबो फैसाखौ मोनजोबाखैमोन ओमफ्राय बियो रायलायबायसो दङमोन फैसाखौ नांगौ होननानै बेयावनो आङो खोनादों
ओमफ्राय आङो रागा जोंनानै थानो हायि नोंखौ खिन्थानो होननानै फन हरनायावनो आदाया आंखौ उनथिंनिफ्राय फैनानै देनानै आंखौ बुथारनानै दोनदोंमोन। आंथ' थैहाबनानै दङमोन। ओमफ्राय आंखौ आदाया बेग गिदिराव सोनानै दैयाव गारहरदोंमोन। ओमफ्राय आङो थैगौमोनानो हायै सानै बोराय बुरिया नुनानैसो आंखौ बासायदों डक्टरनियाव लांदों, नङाबाथ' आङो एसे बावबानो थैथारबायमोन। गुमा खफ्रिया ओरैबायदि गाज्रि मानसिमोन। अन्थाइखौ बिसो फानहरदोंमोन आरो नोंखौबो देथारनानै दैयाव गारहरदोंमोन। औ आयै, आरो आदाया मा मिथिगौना? नोंनो खिन्थाना होननानै आंनो फैसासो जासिबावलायदोंमोन। नाथाय आङो एसेबांबो गाज्रि मानसि नङा आयै, गुमा खफ्रि आदा बायसै। नोंखौ फन हरनो नागिरनायावनो आदाया ओमफ्राय उनथिंजा फैनानै देना होनानै। गुमा खफ्रि! नोंखौ नागारा आङो, नों न'आवल' फै। नोंसा नोम्मा खबाइस्रिखौ नोङो सिनायाखैनो साला पापि। नोम्मा खबाइस्रिया मोजांबासो मोजां, गाज्रिबा गावनि फिसा फिसौ रावखौबो नाया। नोङो न'आवल' फैदो गुमा खफ्रि, बिनि उनाव नोम्मा खबाइस्रिया नोंखौ मा खालामो नोङो नायबायल' था।